खुलुमबाय लोगोफोर, आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों आरो बे खन्थाइखौ आवरायनायनि सिगां माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय। खन्थाइखौ लिरदों जावलिया सिमां आरो बे खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङानो। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोनि अनजालि। गोसोनि हाबिला दङमोन उदांनि बारजों मोसाग्लांनो। गोसोनि हाबिला दङमोन सन्दे बन्दे मेथाइ खननो। बुंहां बुङाहां बुंनो हाया, गाबहां गाबाहां गाबनो हाया। गादां खुज्रानि गोदै देंखोनि रिउ रिउ सेरजा दामनायाव बिरबायलाङो आंनि गोसोआ नोंनि सेराव। नख्राङाव सोम सोम गोसोम जोमैया रुम रुम खोरोमदों, अखा हादों। आंनि गोसोआबो दावगाहां फावसायहां गुंहाब गुंहाब सिरि सिरि नोंनि सेराव दिनै। मिनिनो सानो मिनिनो हाया, रंजानो सानो रंजानो हाया। बेनिख्रुइ दुखुसिन आरो मा थाबावनो आंहा। अख्रांनि रंजालि दाउ नुनानै आंनि गोसोआ उरां फारां जायो। दखरसे जोमैया अखा हालाङो, दुंब्रुद मोदैया खावलायजों बोहैलाङो। बिखाया गावो खुगाया गेवा, दाउसा मोख्रेबा अख्रां सायाव बिरबाय बिरबाय लामा आन्दायना दिखारजों गाबबायो। जेरावखि थाहैया नों रजे, गोसोनि मेगनाव नों खाथि खाथि सन्दे बन्दे सिमां नुयो जुगामि। गोसोनिल' नों अनजालि आंनि। एसेनोसै, गोजोन्थों।